अबे समस्थियाव अबे 6 सिडुलाव माखासे 6 सिडुलफ्राव खैजन जागोन बेखौ बाव लिरजोबनाय दङ। रमद बर'आ फोरमायनाय 125 एमेन्डमेन्ट बिलआ जाब्लानो बिटिसिआव मोन 60 बियाबफोरा दाफुंजागोन होननायनि सायाव कास्टम बसुमतारीनि गोख्रों अजद। बिटिआरनि सीएम रमद बर'आ रायजोखौ थगायदों। रमद बर' आदाया बुंनाय बादि बिटिसिनि बियाबा मोन 60 बियाब जाया। 125 एमेन्डमेन्ट बिलावनो लिरनाय दं बे बाथ्राखौ बुंदों खौरां बिजोङाव कास्टम बसुमतारीया। बिटिसिनि मेम्बारशिपखौ अलरेडि चेन्ज खालामखानाय जाबाय। बिटिसिना अलरेडि 12 मालायनि 6 सिडुलनिफ्राय होननानै बाव रोखा फोरमायखानाय दं। रायजो राजाखौ गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय दिनै मिसा खोथा बुंगासिनो दङ। थारैनो रमद बर'आ राजखान्थियाव थानानै रायजोखौ नंखाय बाथ्रा बुंनानै बिटिसि हालामनि सुबुंफोरखौ अलखदाव लाबोमारगोन नामा? रायजो राजाखौ गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय दिनै मिसा खोथा बुंगासिनो दङ। रमद बर'आ मिसा ना नैबे बिलआ मिसा? जुदि बिलआ हसाब्ला रमद बर'आ मिसा खोथा बुङो। नैबे 125 एमेन्डमेन्ट बिलाव मा लिरनाय दं आरो बिटिआरनि सीएम रमद बर'आ खौरां बिजोङाव मा फोरमायखो? गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 सिडिउल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै। जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन, नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन, बेयो जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकलि 60 जागोन। बिटिसिनि मेम्बारशिपखौ अलरेडि चेन्ज खालामखानाय जाबाय। बिटिसिना अलरेडि 12 मालायनि 6 सिडुलनिफ्राय होननानै बाव रोखा फोरमायखानाय दङ। 125 एमेन्डमेन्ट बिलाव लिरनाय आरो बिटिआरनि सीएम रमद बर'नि खुगानिफ्राय बुंनाय बाथ्राया गोरोबनायखौ नुनो मोनासै। आं दिनै बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांनि जि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै जे बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों बिनि सायावसो आं दिनै माखासे फोरमायनो सानदों। गिबियाव आं नोंथांमोना बेखौ खोनासंना लाग्रो। गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 सिडिउल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै। जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन, नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन, बेयो जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकलि 60 जागोन। जाबाय। नोंथांमोनहा बेखौ खोनासंनो मोनबाय। नै बियो 125 एमेन्डमेन्ट बिल, बियो रायजो सभायाव सौहैनाय बियो बिल रायजो सभायाव नांथानानै दङ। बे जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिल आरो बे बिलाव 10टा 6 सिडुलनि जाहा नर्थ इस्टआव 10टा 6 सिडुल दं। आसामाव 3, मेघालयआव 3, मिज'रामाव 3 आरो त्रिपुरायाव मोनसे। बे 10टा 6 सिडुलखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्ट बिल। दा आं फोरमायनो नागिरनाया बेसो जे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदा बिथाङा बुंदों साननैसो सिगां मिडियायाव आं बाइक होनाय नुदों जे 125 एमेन्डमेन्टआ जानायनि उनाव बिटिसिआव अट'मेटिकलि 60टा समस्ति जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। दा बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव हसाके प्रमद बर' आदा बुंनाय बादि 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानायनि उनाव बिटिसिआव 60टा समस्ति जागोन नामा? दा ओंखायनो आं बे बिलखौ फरायजोब्बाय। बे बिलाव नोंथांमोनाबो फराय, जाहाथे सोरबा मिसा खोथा बुङोब्लानो, सोरबा दैदेनगिरिया मिसा खोथा बुङोब्लानो बेखौ हसा साननो नाङा। फरायग्रो, एभेलेबल दङ, मा होनो नोंथांमोनहा बेखौ फरायना लानो हागोन। नैबे गासै बिला गासै बियो गासै 75 पेजनि बे बिल। बाव 10टा 6 सिडुल, आसामाव 3, बिटिसि, कार्बि आंलं, डिमा हासाव, मेघालयआव 3, खासि, जयन्तिया आरो अट'नमास, ओमफ्राय मिज'रामाव 3 आरो त्रिपुरायाव 3 बिनि डिटेल्स लिरजोबनाय दं। दा आं फोरमायनो नागिरनाया प्रमद बर' आदा बिटिआरनि चिफ बिथाङा
बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआ पास जानाय लोगो लोगो 60टा समष्टि जागोन होननानै आं दिनै बे खोथाखौ बुङा जे बाव मा लिरनाय दं आं बिनिल' फिन होनो नागिरदों जे प्रमद बर' आदाया 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव जे मिसा खोथा बुंदों 60टा समष्टि जागोन होननानै बिनि सायावल' आं फोरमायगोन 125 एमेन्डमेन्ट बिलाव मा दङ कार्बि आंलंनि थाखाय मा दं डिमा हासावनि थाखाय मा दं बिटिसिनि थाखाय मा दं आं बेखौ बुङा नाथाय प्रमद बर' आदा बुंनायनिखौल' आङो मा होनो सानदों नोंथांमोना बेखौ नायग्रो नैबे जाहैबाय रिपर्ट 223 बे जाहैबाय पार्लियामेन्ट अफ इन्डिया रायजो सभायाव नङा होमबा नै 125 एमेन्डमेन्ट बिल 2019 बे बिल बेखौ साफ्रोमबो बिटिसिनि लेखा गोरों सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोनहा बेखौ नायनानै लानाया मोजां आरो बाव समष्टिनि सोमोन्दैयै 10टा सिक्सडुलाव मा लिरदों बेखौबो बाव नोंथांमोनहा फरायनो नांगोन बाव रोखा लिरखानाय दंखायो आङो गुबुनाव मा दङ आं बेखौ होननो साना नाथाय नै बेखौ नाय नोंथांमोनहा नैबाव अबे समष्टियाव अबे सिक्सडुलाव कार्बि आंलंआव खैजन जागोन डिमा हासावआव खैजन जागोन माखासे सिक्सडुलफ्राव खैजन जागोन बेखौ बाव लिरजोबनाय दङ आं बेखौ जास्ट फरायना होनो सानदों बे जाहैबाय 3.2.23 पेराग्राफाव 2 of the sixth schedule to the constitutions provide for not less than 30 members for each of the autonomous district council with 4 members to be nominated by governor of concerned state. State ko lanani concerned. There are 10 ADC, 3 in Assam, 3 in Meghalaya, 3 in Mizoram, and 1 in Tripura. Those are 6 schedule do Nordishaw. November. Dan nathai baw malidin. In the present amendment bill, membership of 9 council has been changed. 9टा council को सोलायगोन होनदों 9टा council को BTC गोनाखै 9टा council नि माखासे समष्टि को रिडिलिमिटेशन खालामगोन बिसोरनि membership को बारायनाय जागोन मानोना कार्बि आंलंआबो 30टानि गाहायाव दङ डिमा हासावआबो 30टानि गाहायाव दङ मेघालयनि मोनथाम सिक्सडुलाबो 30 जननि गाहायाव दङ मिजोरामनि मोनथाम सिक्सडुलाबो 30 जननि गाहायाव दं त्रिपुरा बिदिनो खालि BTC आवल' 40टा इलेक्टेड 6टा नमिनेटेड जायो आरो बाव लिरबावदों बेखौ नै मोजां नाय मेम्बारशिप अफ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल हेज अलरेडि बीन चेन्ज प्रिभियासलि माने BTC नि मेम्बारशिपखौ अलरेडि चेन्ज खालामखानाय जाबाय BTC ना अलरेडि 12 मालायनि 6 शिड्युलनिफ्राय होननानै बाव रोखा फोरमायखानाय दङ दिनै अब्ला मानाव गेदेर प्रमद बर' खोथा बुंनाया सैथो ना बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव थानाय जे अबे 6 शिड्युलनि अबे बेसेबां मेम्बारशिप जानांगौ नैबे बिलाव थानाया सैथो हय जुदि प्रमद बर' बुंनाया सैथोब्ला नैबे पार्लियामेन्टनि बिला रायजो सभायाव सौहैनाय गासै 75 पेज नाम्बारनि बे बिला मिसा जागोन आरो बे बिला जुदि हसाब्ला प्रमद बर' बुंनाय खोथाया मिसा मानोना बे बिलाव लिरनाय दङ जे BTC नि मेम्बारशिपखौ अलरेडि सोलायखानाय जाबाय BTC ना अलरेडि 40टा इलेक्टेड आरो नमिनेटेडआ 6टाखा ओंखायनो दा 9टा माखासे थाबावनाय 6 शिड्युलनिखौसो चेन्ज खालामनाय जागोन बारायनाय जागोन होननानै बाव लिरनाय दं दा ओंखायनो रायजो राजाया सान प्रमद बर'आ मिसा ना नैबे बिला मिसा जुदि बिला हसाब्ला प्रमद बर'आ मिसा खोथा बुंदों ओंखायनो दिनै रायजो राजाफोरा बा लेखा गोरों BTC नि लाइमोनफ्रा जाहाथे प्रमद बर' आदा बुंनाया जे सैथो बे नङा मानोना बिथाङा रायजो राजाखौ गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय दिनै मिसा खोथा बुंगासिनो दङ आं बे खोथाखौनो दिनै बिलखौ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ